सान सुपार 20 आनजादाव उथ्रिनो हानाय बिजाथिफोरखौ दिनै बरायदों। गसाइगाव सहराव थानाय गसाइगाव साइन्स एकाडेमीजों खुंफुंजानाय देग्लाय बोसोरनि सान सुपार 20 आनजादाव उथ्रिनो हानाय बिजाथिफोरखौ दिनै बरायनाय फोरबो खुंफुंदों। बे आनजादाव साइन्स आरो आर्ट्स आयदायाव गासै सा 20 फरायसाफोरखौ सायख'नाय जादों। सान सुपार 20 नि गेजेरजों गसाइगाव साइन्स एकाडेमीआ गसाइगाव ओनसोलनि गोबां गोरिब नखरफोरनि फरायसाफोरनो बेसेन होनाङा जासे थांनाय इं 2021 मायथाइनिफ्रायनो होबोदों। मख'नो गोनांदि दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै क'क्राझार जिल्ला खुंगिरि IAS मासान्दा फार्टिन बिथाङाबो बाहागो लादोंमोन। खुलुमबाय नोंथांमोन गासिखौबो बे चेनेलनिफ्राय आं गासिखौबो खुलुमहरनाय जाबाय। आं दिनै बाव जिरायनायनि उद्देश्यआ जाहैबाय सान सुपार 2025 आव जों सान सुपार लादोंमोन नालाय बेनि दिनैहाय फेलिटेसन प्रग्राम दंमोन। जों गथ'फोरखौबो 40 जन गथ'फोर बाख्नायदोंमोन। बाव बाख्नायनायाव जोङो 2021 निफ्राय सान सुपार 20 लागासिनो दंमोन। सान सुपार 20 माने मा जोङो बाव 20 जन 9 निफ्राय लायो ओमफ्राय क्लास 10 निफ्राय साइन्सनि थाखाय आरो आर्ट्सनि थाखाय 10 जन लानाय जायो। बेनि जुनै जोंहा दिनैहाय बाव जिरायदोंमोन। दा जोंनि स्कुलनि गथ'फ्रा दिनैहाय होननो हायोबा जोङो सोरबा गोबां गथ'फोर दं बिसोर मेडिकेल फिल्डआवबो दङ दा साबासो गथ'फोर दा सोरबा क'क्राझार मेडिकेल कलेज सोरबा धुब्रि मेडिकेल कलेज जोंनि कलेजनिफ्राय फरायनायनि गथ'फ्रा दा मा जाहैखो होनबा बिसोर मेडिकेल कलेजाव एडमिसन जानानै दङ। बिदिनो जोंनि स्कुलाव स्पेसियेलि गामिनि मानसिफोर गामिनि गथ'फोर फैयो। दा बे सान सुपार 20 खौ जों मानो लादों होनबा गामिनि जोंनि गथ'फ्रा सोरबा फाइनान्सियेलि उइक थायो फैसा गैया माने बिमा बिफाफ्रा हाजिरा मावो मा मावो बिनि जुनैनो जों बिसोरनि थाखाय मोनसे सान सुपार 20 लानाय जायोमोन। बे सान सुपार 20 लानाय जायो। दा बावनो जोंहा दिनैहाय खुंनाय जोब्बाय सार राजिब हान्स फैदोंमोन IPS सार ओमफ्राय मासानन्दा पेटिन मेम फैदोंमोन DC मेम फैदोंमोन। बाव नोंस्रा जुदि माने फैनो हायोबा जोंनिबो कलेजाव फैनानै एडमिसन लानो हागोन। जुदि मा होनो माबा उसुबिदा जायोबा एडमिसन लानायावबो फैनानै रायलायफैनाय जागोन। डाइरेक्टर सारा मोजाङै रायलायना होगोन बेयो। बेसेबां मायथाइनिफ्राय नोंथांमोना बे सान सुपार 20 खौ जागायदों? सान सुपार 20 खौ जोङो 2021 मायथाइनिफ्राय जागायदोंमोन। दिनैसिम बेसेबांसो स्टुडेन्ट नोंथांमोना सायख'? दिनैसिम जोंना 200+ स्टुडेन्ट जाबाय। लास्ट इयारसिम 200 मोन देग्लायहाय 40 बा नोंहा 240 सो जाहैबाय 200+। गासिबो स्कुलनिफ्राय पार्टिसिपेट? औ बे जोंना माने बे इन्ट्रेन्सनि थाखाय जों अल अभार स्कुल जोंनि खाथि खाला गोजान सिथला होनो जोंनि हरैहाय गामि ओनसोलाव बेनिफ्राय जोङो गथ'फोरखौ कालेक्ट खालामना लानानै बिसोर एग्जाम होफैयो। जेरै लास्ट देग्लायहाय जोंना 600+ मोन गथ'फ्रा होफैदोंमोन बिसोर ओमफ्राय बिसोरनि गेजेराव 40 जन गथ'फ्रा मा होनो सायख'जादों। মোৰ নাম সাদ্দাম হোসেন, মই গোসাইগাঁও সায়েন্স একাডেমিৰ সঞ্চালক। তো আজি আমাৰ সান সুপাৰ 20 2025 বৰ্ষৰ যিটো আমি অনুষ্ঠিত কৰিছিলোঁ, আজি যিসকল ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে তাতে চিলেকশ্যন পাইছিলে তেখেতসকলৰ কাৰণে আমি সম্বৰ্ধনা অনুষ্ঠান আয়োজন কৰিছিলোঁ। আৰু এইখন সম্বৰ্ধনা অনুষ্ঠানত আমাৰ কোকৰাঝাৰ জিলাৰ সন্মানীয় জিলা আয়ুক্ত বাইদেউ উপস্থিত আছিলে মুখ্য অতিথি হিচাপে। তো আমি প্ৰতি 2021 চনৰ পৰা আমি सान सुपार 20 এণ্ট্ৰেন্স এক্সামটো আমি আয়োজিত কৰি আহিছোঁ। আৰু অলমষ্ট আপোনাৰ 200 ষ্টুডেণ্ট আমাৰ सान सुपार 20 কমন এণ্ট্ৰেন্সৰ মাধ্যমেদি আমাৰ গোসাইগাঁও সায়েন্স একাডেমীত বিনামূলীয়াকৈ আপোনাৰ শিক্ষা গ্ৰহণ কৰি আছে। তো আমাৰ মূল উদ্দেশ্যটো হ'ল আমাৰ যেহেতু আমাৰ এই অঞ্চলটো বহুত পিছপৰা অঞ্চল আৰু বহুত ছাত্ৰ ছাত্ৰী এনেকুৱা আছে যিসকলে হয়তো মেধা থকা সত্ত্বেও পইচা পাতিৰ অভাৱত তেখেতসকলে হয়তো বা নিজৰ ইচ্ছা অনুযায়ী ষ্ট্ৰীমত পঢ়িব নোৱাৰে বা দূৰ দূৰণিত যাব নোৱাৰে। আৰু সেইসকল ছাত্ৰ ছাত্ৰীৰ মানে আমি এটা প্লেটফৰ্ম দিবৰ কাৰণে আমাৰ এই सान सुपार 20 যিটো স্কলাৰশ্বিপ স্কিমটো আমি গোসাইগাঁও সায়েন্স একাডেমীত আমি লঞ্চ কৰিছিলোঁ 2021 চনত। তো প্ৰথম আপোনাৰ কি টোটাল 40 জন ষ্টুডেণ্টক আমি ইয়াতে ফ্ৰী পঢ়াওঁ। আপোনাৰ ক্লাছ 8 এপিয়াৰিং ষ্টুডেণ্ট যিসকল আছে তাৰ পৰা আমি 20 জন ষ্টুডেণ্টক লওঁ। আৰু যিসকল ক্লাছ 10 এপিয়াৰিং মানে মেট্ৰিক এক্সাম দিব সেই তাৰ পৰা আপোনাৰ আৰ্টছৰ কাৰণে 10 জন ষ্টুডেণ্ট আৰু আপোনাৰ সায়েন্সৰ কাৰণে 10 জন ষ্টুডেণ্টক আমি ইয়াতে চিলেকশ্যন কৰোঁ। আৰু তাৰ পৰা আপোনাৰ যিসকল মানে টপাৰ থাকে আৰ্টছ ষ্ট্ৰীমৰ পৰা যিজনৰ টপাৰ থাকে তাক আমি 2 বছৰ কাৰণে হোষ্টেল ফ্ৰী দিওঁ। আৰু সায়েন্স ষ্ট্ৰীমৰ পৰা যিজন টপাৰ থাকে তেখেতকো আমি 2 বছৰ কাৰণে হোষ্টেল ফ্ৰী দিওঁ। আৰু ক্লাছ 9ৰ পৰা এই 20 জনৰ ভিতৰত যিজন মানে ফাৰ্ষ্ট ৰেংক আৰু ছেকেণ্ড ৰেংক হোল্ডাৰ তেখেত দুজনকো আমি ক্লাছ 9ৰ পৰা 12লৈকে আমাৰ টোটেল 4 বছৰ ইয়াতে ফ্ৰী এডুকেশ্যন আমি দিওঁ।